खुलुमबाय स्टुडिअ दं राकेश रामसियारि बे समाव एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनि देरहासारनायखौ लानानै गोबां यूपीपीएलनि सोद्रोमाफोरा रंजानायखौ नुनो मोनदों। बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जानि बिथां गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङाबो बे समाव रंजानायखौ नुदों, मोसानायखौ नुनो मोनदों। बेयाव खुसिनि महरखौ बे समाव यूपीपीएलनि दैदेनगिरिफोरखौ बे समाव नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों माधव छेत्री बिथाङाबो रंजानायखौ नुनो मोनदों। पवित्र बर' बिथाङाबो रंजानायखौ बे समाव नुनो मोनदों। गोबां यूपीपीएलनि दैदेनगिरिफोरा बे समाव जारिमिनारि देरहासारनाय थामहिनबा बे समाव चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय बा बीटीसीनि सिङावनो थानाय 37 नं सिडली विधानसभा बे विधानसभायाव फिन आरोबाव देरहाफिनबाय यूपीपीएल राजखान्थि हान्जाया आरो बे बियाबा सिगांनि सानाव बिथां जयन्त बसुमतारी बे जयन्त बसुमतारीनि आवथायाव दंमोन आरो फिन आरोबाव यूपीपीएलनि आवथायावनो फैफिनबाय चिरां नैबे सिडली विधानसभा बियाबा सिडली विधानसभाया फिन आरोबाव यूपीपीएलनि आखायाव। गोबां यूपीपीएलनि दैदेनगिरिफोरा जलेन दैमारी बिथांखौबो नुनो मोनदों, मोसानायखौ नुनो मोनदों। यूपीपीएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा बे समाव दोलै नोगोरै रंजानायखौ बे समाव नुनो मोनदों। नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय यूपीपीएल राजखान्थि हान्जानि प्रतिभा ब्रह्म बिथाङाबो बे समाव रंजानायखौ नुनो मोनदों। यूपीपीएल राजखान्थि हान्जानि बिथाङा आफादगिरि बिथांखौबो रंजानाय नुनो मोनदों। गोबां यूपीपीएलनि सोद्रोमाफोरनि जे मोखांफोरा बा महरफोरा बे समाव खुसिनि महरखौ नुनो मोनदों। बे समाव रंजानायखौ नुनो मोनदों। दोलै नोगोरै रंजानानै सेलेब्रेसन खालामदों जे यूपीपीएल राजखान्थि हान्जानि बिथां निर्मल कुमार ब्रह्मनि देरहासारनायखौ। राजु कुमार नार्जारीखौ नुनो मोनदों, मोसानायखौ नुनो मोनदों, दोलै नोगोरै मोसानायखौ नुनो मोनदों आरो मोसानानै बम गावनानै रंजाथाय खालामदों बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा। आरो बे समावनो जोंनिसिम खौरां सफैदों थामहिनबा बे समाव यूपीपीएलनि गाहाय नेहाथारि बिथां राजु कुमार नार्जारीया गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव साबायखर बावदों चिरांनि थामहिनबा सिडलीबासिनि रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों बिथाङा साफ्रोमबो भटार्स रायजो राजाफोरखौ। आरो बेनि अनगायैबो बे समाव बिथाङा साबायखर बावदों जे चिरांनि साफ्रोमबो यूपीपीएल दैदेनगिरि आरो एनडिएनि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावनायखौ नुनो मोनदों राजु कुमार नार्जारीया। आरो बिथाङा जोबोद गोजोननायखौ फोरमायनायखौ नुनो मोनदों। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथि बावदों जे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मेंनो रोङै खामानि मावनायनि जोहै बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जाया देरहासारदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु कुमार नार्जारीया। आरो बेनि अनगायै बीटीसीनि बिथां गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमोद बर' बे प्रमोद बर'खौबो साबायखर बावदों बिथां राजु कुमार नार्जारीया। आरो बेनि अनगायैबो सुद्ध कुमार बसुमतारी बीपीएफनि बिजाथि बे बिजाथिखौबो गोसो बायनो नाङा होननानै बाथ्रा बुंथिदों। हाग्रामा महिलारिखौबो बे समाव गोसो बायनाङा होननानै बुंदों। बिथांमोना जाखिनि गावसोरनि भटार्सखौ लाखिनो थाखाय थांखि लादोंमोन बे जाफुंसारदों बिथांमोनाबो। थ' बेखायनो बिथांमोना गोसो बायनाङा आरो खामानि माव होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु कुमार नार्जारीया। आरो बेनि अनगायैबो बिथाङा मोनसे गोख्रों बाथ्रा बुंदों जे बे सिडली विधानसभाया फैगौ 2025 मायथाइनि थाखाय मोनसे खिलिजेननाय मुलानि बिलाइ होननानै बाथ्रा बुंदों। बे समाव मुला गांनैनि बिलाइ बे बिलाइ खिलिजेनबाय सिडलीयाव। बे समाव उफ्रा बिसायख'थि देरहानाया मुला गांनै बा खिलिजेननाय मुला गांनै बिलाइ होननानै बाथ्रा बुंदों। आरो बे समाव बिथाङा बुंथिदों जे फैबाय थानाय समाव माबायदि जागोन थामहिनबा बे समाव माबायदि देरहासार जागोन बेनि सायाव बुंदों। 2025 मायथाइयाव जेरै जा मुलाखौ मोजां जागोन ना गाज्रि जागोन बेखौ खिलिजेननायावनो बिलाइ गांनायावनो सिनायनो हायो होननानै बाथ्रा बुंदों। आरो बे समावनो सिडली उफ्रा बिसायख'थिया मुला गांनैमोन आरो फैबाय थानाय समाव 2025 मायथाइयाव गोबां भट लानानै देरहासार जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु कुमार नार्जारीया। आरो बे समाव मख'नांगोन 37,016 भटआव बे समाव सिडली विधानसभायाव एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ देरहासार जादों। 37,016 भट मार्जिन लानानै देरहासार जादों बिथां निर्मल कुमार ब्रह्म। बे समाव नोंथांमोननो बिथां बा चिरांबासिनि रायजो राजाफोर
नोंथांमोना नुनो मोन्दों जे दोलै नोगोरै रंजादों दोलै नोगोरै बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे मावख' बे मावख'आव रंजानायखौ नुनो मोन्दों रंजानानै बिथांमोना बरायदों निर्मल कुमार ब्रह्मनि देरहानायखौ बे समाव सेलेब्रेसन खालामदों बमा गावनानै सेलेब्रेसन खालामनायखौ नुनो मोन्दों बे समाव नोंथांमोना बे खौरांखौ होबाय थामहिनबा चिरांबासिनि सिडलीनि रायजो राजाफोरनि रंजानाय बे रंजानाय खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों गिबियावनो सिडली समस्तिनि एमएलए समस्तिनि जोंनि मानगोनां भटार रायजो राजाफोरखौहाय गोसो गोरबोनिफ्राय जोंनि एनडिएनिफ्राय जानानै स्पेशली जोंनि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम खुलुमनाय गोजोननाय आरो बिथांमोनखौ साबायखर बावहरदों बिथांमोना जोंनो दिनै आशीर्बाद होदों ओरैबायदि आशीर्बाद होदों जे जों जे जिनिसखौ सानदोंमोन जे जोंनि इन्टारनेल सार्भेयाव इन्टारनेल एग्जिट पलाव जोङो 36,000निफ्राय एसे बांसिन भटआव देरहागोन होननानै बुंदोंमोन बे जों जेखौ इन्टारनेल एग्जिट पल खालामदोंमोन बे एग्जिट पलानो दिनै सैथो बाहाय जादों बिनि थाखायनो दिनैहाय सिडलीनि जे रायजो राजाफोर जोंनि मानगोनां भटारफोर बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरदों जोंनो रायजो राजाखौ सेबा खालामनो रायजो राजाफोरनि थाखाय मोजां हाबा मावलांनो थाखाय जे बिथांमोना सुजुग होदों आरो आं आदा निर्मल कुमार ब्रह्म बिथांनो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों बिथाङा दिनै सिडली समस्तिनि सासे एमएलए जानो हाबाय जोंनि इउपिपिएल हान्जानि जानानै बिथाङा जाहाथे रायजो राजाखौ सेबा खालामलाङो जेब्लायबो रायजो राजानो जे जोङो रादायफोर होदोंमोन बे रादायफोरखौ मावफुंलांनो हायो जोंनि गरिब दुखिया रायजो राजाफोरखौ बोखांलांनो हायो आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि गोजोन जे दिनैहाय फैफिनबाय बे गोजोनखौ जों गोजोर खालामनो हायो बिनि थाखाय जों हाबा मावनांगौ आङो जोंनि प्रमद बर' सारनिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों आरो बिथांखौ धन्यबाद होदों बिथांमोननि दैदेननायावनो जोङो बयबो इउपिपिएल हान्जाजों लोगोसे बिजेपि एजिपि जों ज' नांनानै प्रमद बर' सारनि दैदेननायाव नैबे बिसायख'थिखौ जों देरहानो हादों लोगोसे जोंखौ आशीर्बाद होदोंमोन जोंनि आसामनि कर्मयोगी चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा गतिके बिथांनोबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों आरो हामलायनाय जासिहरदों नोंथांमोननि जे बेरेखा दोलोआव थानानै बिपिएफ बा कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनाबो गोख्रोङै खामानि मावदोंमोन नाथाय बिथांमोना देरहानो हायाखै आङो सिगांनो बुंदों जे जोंनि बिपिएफ हान्जाया सिडली समस्तियाव देरहानो थाखाय बिथांमोना गेलेयाखै बिथांमोना गेलेदों गावसोरनि केडारफोरखौ आरो वार्कारफोरखौ आरो भटारफोरखौ हमथानो थाखाय दिनैहाय बिथांमोना मोजां गेलेदों बिपिएफआबो गतिके बिपिएफनोबो आं गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरबाय बिथांमोना गोसो बायनाङा राजखान्थियाव जेननाय देरहानाया थायो गतिके जेनदों होननानै गोसो बायनांगौ बेहाय बिपिएफआ जेबो गैया इयुनावबो बिथांमोना इलेक्सन गेलेलांनांगोन आरो जोङो जिहेतु इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव सावरायलायनाया सोलिगासिनो दङ इयुनावबो जों सावरायलांबाय थानांगोन जों बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ जोङो मोनसे जौगाखां ओनसोल होननानै दिखांनायनि खाथिराव आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव अराय गोजोन गायसननायनि थाखाय जों बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै हान्जाया जेब्लायबो जों खामानि मावलांनांगोन गतिके बिथांमोनाबो जोबोद मोजाङै गेलेदों बेनि थाखायनो बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों आदा सुद्द बसुमतारिनिसिमबो आङो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों जोंहा हाग्रामा महिलारि सारनोबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों बिथांमोना जे थांखिखौ लानानै इलेक्सनखौ गेलेदोंमोन जे गावसोरनि भटार आरो वार्कारखौ हमथानो थाखाय बेखौ बिसोरो हमथानो हादों होननानै आं सानो नाथाय दिनै जिहेतु जोंहा आदा निर्मल कुमार ब्रह्मआ इउपिपिएलनि बिजाथि जानानै गोबां बिबाङाव देरहानो हाबाय बियो जोंनि इउपिपिएल हान्जानि गोजोन इयुन आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गोजोन इयुननि बियो मोनसे इसारा 2025 मायथाइयाव बिसायख'थि जानो थांगासिनो 2025 मायथाइनि नैबे जे जोंहा रिजाल्ट दानि जे नैबे सिडली बिजाबनि रिजाल्ट नोंथांमोना मिथियो जि मुलाया देरगोन बेखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो नोंथांमोना सानदो नैबे सिडली इलेक्सना बिलाइ गांनै बिनि उनाव 2025आव मुलाया बेसेबां गिदिर देरहैगोन बेखौ नोंथांमोना सानबानो जाबाय